गोथाव जाखादों रोखोरा बेदरा। मुस्लिम जाजोबगोन आं दिनै। रोखोरा निउ इयार 2022 आवनो फार्स्ट तारिख खालिनो आङो खाना जानो सानदोंमोन लोगोफोरजों। नै रोखोरा फार्स्ट तारिख खालिनो माबा शनिबारसो गोलैना होबायलाय। एसेबां बार दङ, रबिबार, समबार, मंगलबार, बुधबार, बृहस्पतिबार, शुक्रबार। मा खर'नि माबा शनिबारसो गोलैना होबायलाय। आंनियाबो बालनि मा खर'खौबा शनि ग्रह नांनो मोनदों। एसेबां मानसि दङ जोंफोर गामियाव, आंनियासो शनि ग्रह नांनो मोनबाय होनबा? रखरा शनि ग्रह मंगल ग्रह जेबो फालिनो गोसो गैयामोनलै आङो। शनि ग्रहआ आंनियावल' नाङा, माथो मानसिफोरा फालिग्रा जासिगोन आजिखालि। आजिखालि शनि ग्रहआनो बाराद्राय जाबाय नामा? बालनि बयनियावबोदि शनि ग्रह नाङो। मायबा मायबि कर्म फाथिबाबो माथो सोरबा सोरबि दिनै जोंहा जाया मिरामिससो, जोंहा दिनै शनिबार बिदि बुङो। खोनायोथ' आरो आंनियावल' नाङाखै शनि ग्रहआ। आजिखालि शनि ग्रहआ बयनियावबो थाखायो खोनालै एसे बालनि। माबा थाखायो माने जोनोमनिफ्रायनो शनि ग्रहखौ लाबोखायो खोना आजिखालि बयबो। थेवब्लाबो रोखरा एबारे शनिबारै जाथारनाङामोनलै निउ इयारआ। आङो फार्स्ट खालिनो खयथ' खाना जागोन होननानै सानना दंखोमायोमोन। आब'आ बोरै मोनजायै रखम जादों बालनि। पुचिको बेदरा दंबावो ना गैलालै? माने नोंनो माथो खुरैसे होखादों, नोंनो आरो नांबावगौ आरो? नांबावगौथ' आरो आङो मैयाबो जायाखै। नोंसोरो मा मैयाबो जागोन दिनैबो जागोन मा साननै भागो बेलाय? आंनोबो होनबा मैयानि भागोखौ हरबानो जाबाय। इसेल'सो दङ, आङो जागोन होनना दोनदोंमोन। मानि बेलाय खेबथाम खेबब्रै भागो लाबो बेदरा लाबो आंनो। खुसिया बेखौनो बेसेबा क्रां मोनबायलै जासोना लानानै। खम जाबाय दहायनिफ्रायनो। जाबायानो थागोन जेब्लासिम आङो थैयाना जाबायानो थागोन आङो। मालायबा मानसिफोरा थांना थानो थाखायसो जायोनो, आं आरो जानो थाखायसो थांनानै दङ। कुकुलुका माथो फनखौनो खालायनो नागिरला आजिखालि, मानोबा? आंखौ मायबाफोर गाज्रिसो मोनबाय ना मायोलै? आंनो दिनै फन खालायनि र'। मालाय खानासो जागासिनो खोना, डिस्टार्बसो मोनगोन खोना आं फन हरबा। आं जेबो मिथिया हरनि र'। ओरैनो निउ इयारनि खबर लानि। दानना होदों फनखौ। आरो खेबसे लागायबावनि र'। एबारबो दाना होदों आंनि फनखौ, गाइदिनि फनखौ। मोर फन खाथि दिसाथय कुकुलुकु। मोनसे बाथ्रा, ओरैनोबा माथो कुकुलुकुआ आंनि थाखाय बेसेबा फाग्लालै। बियोसो आंखौ सिगां फन खालायबाय थायो, आं जेबो केरखौनो खालाया। दिनैसो निउ इयारनि थाखाय खबर लानो थाखाय आङो फन हरदोंमोन। बाराद्राय लेबेल जादों बियो कुकुलुकुआ साला।
दै एबार जुदि नोङो आंखौ फन खालायोना थैबाबो रिसिभ खालायना आङो कुकुलुकु बान्दार सिम्पान्जि साला सोरखौ लेबेल दिन्थिनाय रखम मोनदों गायदेसो आङो गायदे बर' बिदिखौबा इसेबो सैथारालै आङो बाराद्राय लेबेल देखायनायफोरखौ माबेलाय फन दाना होननाय गामनाय सालारि जेबो खामानि गैया ओरैनो बेखार थालायलायबाय थायो खोबसो आंनि सिगाङाव दाखालि इन्टारभिउ होनो थांदों होननानै थगायदों नोम्मा खर'निबो एख'नि इन्टारभिउ होनो थाखै बियो बादहो बेफोर बाथ्राफोरखौ सेंग्रा मानसिफोरखौनो थालाबाय थायो नालाय केयार खालायबाय थायो नालाय गायदिया सेंग्राफोरखौ ओरै तालाबाय थाग्रा मानसि नङालै गायदिया बे बुहुमाव मानि थाखाय थांना दङ मोनथिगौ जानो खिनो आरो उन्दुनो माबा आरो लोंनोबो आंनिनो गोरोन्थि मोनबाय कुकुलुकुजों रायज्लायनो नाङामोन आङो ओरैनो रावखौबो गोसथोनो आंहा जेबो गोसो गैखाया बै रखरा मानसिफोरा टेनसन फ्री बिन्दास थानांगौलाय गई जिंदगी में सिर्फ खाना पीना सोना और खिबाय को राहाय नो गुस्थुबाय करना नो टेंशन नो डिप्रेशन बिबारी निउ इयारनि खानाबो जाबाय थाबायबो नोंसानाव गोबां सम आङो दिनै थांसै दे न'आव दिनैनो थांनोसै होनबा आब' बिबारी दिनैनो थांसै दे आइमोनाबो लिंहरगासिनो दे थालाबालाय माथो खालायबावनो बिबारी गाज्रि मोननाङा दे आं मालाबा फैबावगोन ना गाज्रि मोननायालाय गाज्रि मोना र' आब' हास्रिस्रि दसेसि मोनसिगोन आरो नों थांबा आब' मोनथिगौ आङो बिबारी थेवब्लाबो दा थाङाबाबो जाया आंखौ लिंहरबाय थादों ओजोंबो मोनथिगौ आब' आंबो न'आव रावबो गेदेर मानसि गैया नालाय बेनिखायनो नोंखौ थाबा मोजां मोनो आरो नोङो थाबा आरो आब' गोजोननाय मोनो आरो दिनै थाङाबा जाया होनबा आब' दिनैनो थांनो दे मोस्रोमागै मालाबा फैफिनगोन गोबाव समबो थाबायना दे थायाबालाय आरो माथो खालायबावनो आब' नोङो साननैसो थानानै आरो जोंनाव थाफैफिन दे लागै नोङो ओजों थांबावनो हागोन ओं आब' दे जागोन दे आङो न'खरनियावबो थांलाय फैलाय खालायबाय थागोन आङो आरो नोंसोरखौबो गारनो हाया बिसोरखौबो गारनो हाया बिदि रखम जाबाय आरो औ नंमारगौ आब' दे होनबा आङो ओंखारहैनि र' दानो मेकआप खालायनायावनो दख'ना गाननायावनो बेसेबा गोबाव लाखागोन आंनिया ओं थाङाबो होनबालाय ओंखारहै दा मालाय नों थायाबोनो होखारजाखागोन जोंफोरजों र' ओंखारहैनोसै दख'ना गाननोसै आङो दे थां गानहैदो बेसेबा दरसि मोनगोन लाइमोन आब'आ थांबा न' मोस्रोम नंगौथ' आरो थाया नङा एसे गोबाव समबो थाबायना बेनिखायनो दा बोरैबा मोनसिगोन आरो आब'आ थांबा थाबाय थाबाबो जायाना आरो जोंबो आरो मादै दङ दानियाबा बेदरखौ जाखुमानिसै खुरैसे मानि लाखादों निसाखौनो बिसोरजों जमा जाफाबा आङो जानो हाया आं एसेल' जाखायो बुंसिगोन आरो जोंहाबा न'आव निउ इयारनि मा खाना जादोंबा बै अमा सुपारि नङाबा बयलार सुपारिफोरखौनो फवासेसो लाबोना जादों खोना आरो बुरजा बेदर बायनो आरो मोजां बेदर बायनोलाय अबाव फैसा मोननो जोंहा ओंखामखौनो मोनजानो नागिरा आफाया हाजिरा मावनो थाङाबा जेबोखौनो मोनजाया कुकुलुकु आदा मोनाबो जेबो खामानिखौनो मावनो नागिरा एसेबां मावनो थांनो थिनो थेवब्लाबो थाङा न'आवनो बेखार थालायलायबाय थायो
आफा, आदा, फंबाय, नोंसोरखौ गाननानै आं दिनै जानोसै दे। नोंसोरखौ गानना जानो लुबैया आङो, नाथाय बोरै जायालासिनो थानो हागोन आङो? नुबानो खुदैयानो गखायो, आयौ। मा बेदर, दाउ बेदर, जादोलै माखारे गांजेमा गोसोम, नङाबा दानो मोनफैगोन। बेसेबा गोथाव जाखादों बेदरा। गोथाव जाया मा जानो दिनै, आं संदों, आं खथ' मोजाङै संनो रोंखागौ। मोनथिगोन ना माइलै, गम मोनगोन ना माइलै आंखौ बिदि बेदर खावना जादों होननानै? बेदरखौ बुरजा लाखांबाय खोनालै आङो। सारायाव बेसेबांसो बेदर दंबावो मोजाङै नायनि र'। दङ, मेरला बेदर दंबावो। दानि जेबो फात्ता मोननाय नङा बिसोरो आंखौ खावना जादों होननानै। 2 किल' बेदरनि फवासे बेदर खावना जाबा जेबो फात्ता मोनाथ'।